जायफोरा फ्लाइं किसनि खोथा बुंदों गतिके बियो मिथिबाय 2020 सनावनो बिथांखौ फ्लाइं किस होनानै बाहेर खालामदों गतिके गावनि नङा जाय मानसिफोरा गोजान 2020 सनावनो BPFआ आउट जाबाय दिनै गतिके बिथांमोना 2025 सनाव BTC इलेक्शनाव सिंगल डिजिटआव फैगोन नोंथांमोना दिनै बेखौ अन रेकर्ड आं नोंथांमोननो फोसावदों गतिके नायबाय था 26 तारिखआव सेप्तेम्बरनि खैदिनखालि नोंथांमोना बे निउसखौ आरोबाव दामफिननो हागोन UPPL हान्जानि मानिजाथाव चिफ प्रमद बर'आ UPPL हान्जानि आफादगिरि आरो गोबां UPPL हान्जानि गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोना नैथि खेबनि थाखाय आंखौ रौता समस्तियाव बिजाथि हिसाबै बिथांमोना सायख'दों आरो दिनै बेखौनो उदालगुरि DCनि बे लांगोनायाव नमिनेशन पेपार साबमिट खालामनो फैदों दिनै बे फैनायाव हाजार हाजार रायजो राजाफोरा समर्थन हेफाजाब होनो ओंखारबोदों आरो दिनै बेखौ नायोब्ला नुनो मोनो जे फैबाय थानाय इलेक्शनाव UPPL हान्जायानो आरो जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'आनो खनसेबाव चिफ जागोन बेखौ जों बुंनो हायो गतिके दिनै रोखा जाबाय जे BTC आव खनसेबाव मानिजाथाव चिफ प्रमद बर'आनो जाफिनबावगोन आरो रोजा रोजा रायजो राजाफोरा दिनै जोंखौ हेफाजाब आरो मदद होनो फैदों बेखौथ' बयबो मिथिगौ जायफोरा फ्लाइं किसनि खोथा बुंदों गतिके बियो मिथिबाय 2020 सनावनो बिथांखौ फ्लाइं किस होनानै बाहेर खालामदों गतिके गावनि नङा जाय मानसिफोरा गोजान 2020 सनावनो BPFआ आउट जाबाय दिनै गतिके बिथांमोना 2025 सनाव BTC इलेक्शनाव सिंगल डिजिटआव फैगोन नोंथांमोना दिनै बेखौ अन रेकर्ड आं नोंथांमोननो फोसावदों गतिके नायबाय था 26 तारिखआव सेप्तेम्बरनि खैदिनखालि नोंथांमोना बे निउसखौ आरोबाव दामफिननो हागोन जायखि जाया मानो MLA नङा MP बा सोरबा फैया मानो रौता समस्तियाव जाय व्यक्तियानो बेहाय जुजिनो फैया मानो बिथांमोनजों जुजिनो थाखाय जोङो रेडि गतिके रायजोनि थाखाय जों खामानि मावदों रायजोआ जोंखौ हेफाजाब होगोन थांनाय 10 बोसोराव MLAआ जेबो मावाखै बेखौ बयबो मिथिगौ गतिके जों सारि बोसोराव रायजोनि थाखाय रौता ओनसोलाव मा मावदों मावाखै रायजोफोरा साफा टन्न दिनै मिथिजोबो गतिके रायजोनि अननाय आरो रायजोनि बे आशीर्बाद UPPL हान्जानियाव दङ बिथांमोना UPPL हान्जा आरो ट्रेक्टर पार्टियाव आरो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होगोन बेयो रोखा जेबो नङा इलेक्शनाव बिदि जाखायो सोरबाया माने बबेयावबा थांबा टिकेट मोनाबा बे इलेक्शन समाव जायो बेबायदिया गतिके साननैसोनि उनाव थान्दा जागोन गरम बयहाबो बेबायदि मोनसे इमोशनेल थायो गतिके बिथाङाबो फैफिनगोन साननैसोनि उनाव एसे थान्दा जाब्ला गतिके बिथाङा गरम माबा मोनसे सानफ्लांदों बिथांखौ जोङो खावलायो फैफिनगोन बिथाङा लासैनो गोबां सम दुलाराय बर' फरायसा आफादाव आंबो बिथाङाबो ज' मावलायनायमोन गतिके हारिनि थाखाय मावनो जों ज' थालायनांगौ आरो बिथाङा इमोशनेलि माबा मोनसे जाफ्लांदोंबा सानफ्लांदोंबा बेखौ आरोबाव सानफ्लांनो थाखाय सानफिननो थाखाय आङो गुरै खावलायो